मा थाबायनो 8 किल'मिटार जालाबायनो मा मिथिगौ आं इनो हरदों इ मानसियानो जाय 8 किल'मिटार हरदों 8 किल'मिटार हरदों इनो थाबायोबो होनना हरदो थबाय होनदों दोनथ'बाय खोमा इयो थबायना थाबाय THA बा थासो जायो थाबाय होनदों खोमा थाबायनासो थाबायबाथाय 8 किल'मिटार जायो खोमा माबोरै जाला 1 किल'मिटार थाखागोन 8 1 किल'मिटार थाखायोब्रा नों थाबायना थां गारिजों थां बाइकजों थां एर'प्लेनजों थां दासो हरबाय हनै हाथा नार्जारि आगैया आंनिखौ मानो बावखो बाजै होनदों हायथा आंनिखौ मानो बावखो बाजै माखौ बावनो आंलाय बावाखै नङा आङो थांबाय नै आक' थांबा हरफिनबाय